दिनै आं गांसे बिजाबनि बागै एसे सुंदुङै फोरमायथिनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बे बिजाबनि मुङानो जाबाय अनसुंथाइ आरो बे बिजाबनि लिरगिरिनि मुङानो जाबाय जमेश जे स्वर्गियारि। बेयो जाबाय गांसे सुंद' सल' बिजाब। बे बिजाबनि दिहुनगिरि 2020 फोसावगिरि रियान डिजिप्रेन पाब्लिशार। बे बिजाबनि बेसेनानो जाबाय 100 रां। थारैनो आं बे बिजाबखौ फरायनानै जोबोद मोजां मोनदों। बे बिजाबाव गासै 5 सुंद' सल'फोर दं। सेथियाव अनसुंथाइ, नैथियाव भारदिक, थामथियाव जारौ साना मिनिहरदों, ब्रैथियाव दिङा गंनैयाव आथिं आरो बाथियाव बिखा रोजा। थारैनो गांसे फरायनो गोनां सुंद' सल' बिजाब। नोंथांमोनाबो बे बिजाबखौ फरायनो नाजा। फिन बुंफिनदों दि बे बिजाबनि लिरगिरिनि मुङानो जाबाय जमेश जे स्वर्गियारि। बिथाङा जाबाय बाक्सा जिल्लानि। थारैनो गांसे फरायनो गोनां सुंद' सल' बिजाब। नोंथांमोनाबो फरायनो नाजा बे सुंद' सल' बिजाबखौ। बिजाबनि बेसेना 100 रांल'।